दे दिनैहाय जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय मोनफ्रोमबो जिल्लायाव रायजो राजाफोर जोंनि गासैबो सिगांनि आन्दोलनकारि लोगोफोर बयखौबो लाजोबनानै गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। बिटिसि एकर्ड 2003 सननि 10 फेब्रुवारि दिनैनि दिनाव जे साइन खालामजानाय एकर्ड, बे एकर्डआ बर'फोरनि मोनसे आन्दोलन खालामनायनि गिदिर मोनसे एचिभमेन्ट, सांबिधानिक भाबै गनायजानाय मोनसे राजनैतिक बेबस्थापना सिक्स शिड्यूलनि आन्दारावहाय बे बिटिसिखौ दाजानाय जादों। सिक्स शिड्यूलखौ सरासनस्रायै हाजोआरि ट्राइबेलफोरनि थाखाय बाहायनाय जायो, अब्लाबो बेखौ भारत सरकारा बर'फोरनि गिलु बालु सोमावसारनायखौ गनायथि होनानै आरो हाथियारनि सोमावसारनायखौ फोजोबनायनि मोनसे उपाय हिसाबै आलादा रायजो होनो हाथ'वामोन हिसाबै बे समावहाय बे आलादा रायजोनि गाहायाव सिक्स शिड्यूलखौनो पाहारिया ओनसोलनिफ्राय हाजोआरि ओनसोलनि ट्राइबेलफोरनि थाखाय बाहायजानायब्लाबो बेखौ एसे सोलाय सोल' खालामनानै सोदांनानै हायेननि ट्राइबेल नैबे ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव बेखौ बाहायनानै बर'फोरनि सोमावसारनायखौ सुस्रांनानै होनाय जाथोंसै होननानै भारत सरकारा बेवहाय बे बिटिसि दानायनि थाखाय दिनैनि दिननि बे गोथार बे 10 फेब्रुवारि 2003 सनाव सुक्तिखौ खालामदों। बिएलटिनि दारै बिएलटि आसाम गभर्नमेन्ट, भारत गभर्नमेन्ट बिथांमोनहा मोनथामजों खालामदों। जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय साखि हिसाबै दङमोन। दा बिटिसि एकर्डनि गेजेरजों बर'फ्रा दिनै 40टा डिपार्टमेन्टनि डाइरेक्ट क्षमतानि बिगोमा जाबाय। जोंनि ओनसोलखौ जों खुंनो हानाय जाबाय। जोंनि ओनसोलनि हा हु गासैबो जोंनि आखायाव दिनै क्षमताया जोङो मोननानै बेखौ बेंनो हानाय जाबाय। राव हारिमु कला कृष्टि जोंनि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगाखांनाय शिक्षा दिक्षा जोंनि देहा गासैबो बिथिंखौ माने फाहामनाय बेनि उपाय बेनि जेब्ला राहा लामा बेखौ जोंनि दिनै बिटिसि सिक्स शिड्यूल बे 10 फेब्रुवारि खालामनाय सुक्तिनि दारैहाय जों मोनदों आरो बियो जोंनि बर'फोरनि जोबथा थांखिखौ हासिल खालामनायनि मोनसे गिबि आगान। आरो बेनि थाखायनो दिनै आङो बिटिसि सुक्तिखौ बर'फोरनि मोनसे सोमावसारनायनि मोनसे देरहासारनाय मोनसे सुक्ति आरो देरहासारनायनि मोनसे फोरमान बिलाइ हिसाबै बेखौ जों स्वीकृति होयो। आरो बे दिनखौ बेखायनो जोङो साफ्रोम बर' फिसा साफ्रोमबो जोंनि सोमावसारारि रायजो राजाफ्रा माने गाजा गोमजायै फालिनानै अरायबो बेखौ माने संग्रामनि मोनसे बा सोमावसारनायनि मोनसे गोख्रों मोनसे जांख्रिखांनायनि मोनसे माबा हिसाबै उदाहरन हिसाबै फालिलांनाया खोब गोनांथि दं। आं बेखौनो बयखौबो खावलायो। सार, बर'फोरनि गेजेराव गोदानै फरायसा आफाद दानायखौ नुनो मोन्दों, दा बिनि सायाव मा फोरमायगोन? गोदानै बर'फोरनि गेजेराव फरायसा आफाद दानाय बेयो सोरनि आखाइजों जादों आरो सोर दङ बेखौ आङो दिनैहाय मोजाङै मिथिया। खिन्थु सिदा सिदि आंनि खोथाया बे, आङो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय सासे बर' फिसा, बर' फिसाफोरनि गांनाय उखैनाय थांनाय थैनायनि बाथ्राखौ लानानै बर' फिसाफोरनि रैखाथि मोनथायनि थाखाय आलादा हादोर सोरजिनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो थैथाब थांथाब मावबोदों आरो उनावबो मावबाय थानांगोन। बेनि थाखायनो बे आफादखौ जोङो गोख्रोङै अरायबो लाखिबाय थानाया दरखार दङ। बर' फरायसा आफादखौ गावस्रा गावस्रि खालामनानै लोरबां थोरबां खालामनायखौ आं खुनुदिनबो लुबैया आरो बियो जानायखौ आङो खुनुदिनबो मोजां मोना। बर' फरायसाफोरनि गेजेराव गावस्रा होनाया जोंखौ गुदियावनो हारिनि गुदियावनो हारिखौ गोरबोआवनो पंगु खालामनायनि बादै जेबो जानाय नङा। मानोना फरायसा जोलैफोरनि गेजेराव एबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव जेब्ला जोङो गावस्रानाय आफाद बानायनानै होगोन, होमबा बर'फोरनि जे गोहोनि फुंखा लाइमोनानो जाबाय, लाइमोन बैसोआनो जाबाय जोंनि माने बर'फोरनि मोनसे गोहोनि फुंखा। बे गोहोनि फुंखायावनो जोङो बिस दालिना होनानै बेखौ लोरबां खालामनाय, फोजोबस्रांनाय, दुरबल खालामनायनि बादै जेबो जानाय नङा। बेनि थाखायनो दिनै गोदानै बर' फरायसा आफाद सोर सोरजिदों आं बेखौ बुजिया, आं बेखौ मिथिया। खिन्थु सोरजिनाय हाबाफारिखौ बा गोदानै दानाय हाबाफारिया बे खुनु प्रकारे मोजां जायाखै। आं बेखौ माने मोजां जादों होननानै गनायनानै लानो हानाय नङा। हय, दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरियानो होन बा नेहाथारियानो होन बा बिथांमोननि मावफुं आफादनि जेसेबां बिबानगिरिफोर दं, बिथांमोनहा
राजनैतिक माखासे चक्रआव गोग्लैनानै दिनैहाय गावसोरनि बर' फरायसा आफादनि राजनैतिक माखासे केरेक्टार नेचारखौ मेनटेन खालामनो हायाखिसै बिथांमोनहा दिनै फरायसा आफाद जानानै माने राजखान्थियारि आफादजों थाफानानै खामानि मावनायनि थाखाय दुलाराय बर' फिसाफोरजों गाज्रि मोनजानाय लामायाव फैदों आरो बेनि थाखाय सोंखारिदों बेनि थाखाय बर' फरायसा आफादखौ माने दिनैहाय बयबो माने खुद्रिखांनाया फैदों दा बेनि थाखाय जों फरायसा आफाद हिसाबै आफादखौ गाज्रि मोननाया थिग नङा बर' फरायसा आफादखौ जोङो नस्थ' खालामनो साननाया थिग नङा बेनि जाय दैदेनगिरिफोर दं बे मावफुं आफादाव जायफोर दैदेनगिरि जानानै दानि बर' फरायसा आफादखौ दैदेनबाय थादों बे नेताफ्रा गाज्रि जानो हागौ बेनि कर्मिफ्रा गाज्रि जानो हागौ सामयिक भाबै बे गाज्रि जानानै थानाय कर्मि नेताफोरखौ बोस्रांना लानायासो बयनिबो थाखाय मावनो गोनां हाबा होननानै आं सानो साफा सानै दैदेनगिरिया भुल खालामबाय गाज्रि मावबाय होननानै बिसोर राजनितिजों दुलाराय फरायसा आफादखौ लांनो नागिरबाय होननानै जोङो बर' फरायसा आफादखौ गोदोना सेबथेनानै फोथैनो हाबाफारि लानाय बायदि खालामोबा बे खिन्थु थिग जानाय नङा बे खिन्थु थिग जानाय नङा मानो होनोबा गावस्रा गावस्रि जानायनि उनाव जोंनि गेजेराव माबायदि बिपद माबायदि खैदां खैफोद माबायदि गिथाव बाथाव थासारि फैदों बेखौ थांनाय समफोरनि बे जारिमिनफोरखौ जों दिनै बयबो मिथिगौ आरो बेफोर गोसोखांनानै दिनै बे गावस्रा गावस्रि आरोबाव फरायसा आफादनि गेजेराव फैयोबा जोङो गुदियावनो जुदि हारिखौ गावस्रानानै लाइमोनफोरनि गेजेरावनो हारिखौ जुदि जों बोखावनानै लायोबा होमबा बेसेबां खैदां खैफोद फैनो हागौ बेखौ जों नुहुरखानाय आरो बेखौनो लानानै जोंनि बिहारु माखासे हारि माखासे दल संगठनफ्रा बर'फोरखौ नाख्रेबनानै धंस खालामनायनि माखासे हाबाफारिखौ लानो खाबु मोनगोन जों जोंनि गेजेरावनो नांलाय खमलाय खालामनानै 10-15 बोसोर 20 बोसोरसो फावसायलांबाय थागोन जाथि दानायनि हाबानिफ्राय जे समाव जों जाथि दानायनि बर' जाथि दानायनि थाखाय खामानि मावनांगौ जोंनि राइट्सनि थाखाय जों संग्राम खालामनांगौ बे समाव जुदि जोङो दिनैहाय गावजों गाव मोननै मोनथाम गावस्रानानै थानानै बावहाय गावजों गावसो नांलाय खमलाय बुलाय सोलायाव जुदि जोङो गोदोनानै थायोबा जोंनि हारि दानायनि हाबाफारिया 10-20 बोसोर आरोबाव फावसायलांगोन बेखायनो आं सानो बेबायदि माने गोदानै गावस्रा गावस्रि जोंनि गेजेराव फैनो नाङा बे गाज्रि मोनसे उदाहरन दिनै बर' फरायसा आफादनि गेजेराव गावस्राबाय गाबोन मा थिग दं सोरबाया आरोबाव बर' साहित्य सभाखौबो बोखावनो सेस्था खालामनो हागौ मा थिग दङ समफोर सोरबाया आबोदखौबो बोखावनो सेस्था खालामनो हागौ बिनि उनाव आरोबा सोरबाया बर' हारिमु आफादखौबो बोखावनो सेस्था खालामनो हागौ दा बेफोरबायदि जुदि मोनफ्रोमबो आफादखौ गावबागाव थांखि गावबागाव उद्देश्यफोरजों जुदि गावस्रा गावस्रि बोखावलायनानै गोदान गोदान दालांबाय थानो नागिरोबा हारियाव माथो गोदान हारियाव माथो गोगोम गोरा आरो खौसे आफाद थाबावगोन आरो बेबायदि जायोबा जों राजनितियावथ' दिनै गावस्रानानै लोरबां सोरबां जाखाबाय जायनि थाखाय जोंनि ओनसोलाव दिनैहाय गुबुनफ्रा हाबनानै जोंखौ खुंफैनायनि डाइरेक्ट मोनसे लामाखौ मोनबाय जों जुदि खौसेयै थायोमोन BPF आरो UPPL होमबा बेवहाय गुबुना हाबफैनायनि सासन खालामफैनायनि रावहाबो गोहो गैयामोन आरो लामाबो मोनामोन खिन्थु जोंनो होनाय जायो बे लामाखौ जोंनि ओनसोलखौ गुबुना गोजाननिफ्राय फैनानै खुंनो बेंनो आरो जोंखौ सालायफिननो थाखाय गोदो जेरै दिसपुरनिफ्राय जोंखौ सालायदोंमोन दाबो बे एखे रोखोमनि जों गुबुननि सासननि सिङावनो थांफिनबाय मोननानैबो गोमानाय बायदि जाबाय जों दा बेफोर मानि थाखाय बेफोर गासैबो गावस्रा गावस्रिनि थाखायनो बेखायनो राजनितियाव गावस्रा गावस्रिया नंगौ माने असम्भब नङा जायो होमबाबो जोंनि माहारि आफादफोरनि गेजेरावहाय जिखि जाया आफाद जाया मानो बे आफादखौ जोङो गोथारै दोननो नाजानाया दरखार दं खौसेयै लाखिनाया दरखार दङ जों खुनु आफादखौ बोखावलायनानै बा गोदानै आफाद दानानै चेलेन्ज खालामलायनानै गावनि हारिनि गेजेराव गावस्रा गावस्रि जानाय रोखोम थासारिखौ लाबोयैया मोजां आं बेखौनो खावलायगोन आरो जायफोर खालामदों बिथांमोना जाहाथे सानफिननानै आरो बेनिफ्राय माने आफादखौ दानायनिफ्राय जाहाथे गोजानाव थाफिनलायनो हायोबा खोब मोजां जागौ आं बेखिनिखौ खावलायगोन आरो जायफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बेनि आफादगिरि नेहाथारि मावफुं आफादनि दैदेनगिरि सोद्रोमा जानानै बिथांमोनहा माने गोरोन्थि लामाजों थांबाय थादों बे बिथांमोनखौ सुद्रायनानै गेबें लामाजों जाथि दानायनि गोथार गेबें लामाजों थांनो जाहाथे बिथांमोनहा बाध्य जायो बेनि थाखाय रायलाय होनलाय बुजाय बराय जोङो थिग खालामलायनो हायो नामा बेखौ जोङो सेस्था खालामनाया दरखार दं आरो जुदि मानिथाराबा जोङो बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिनिफ्राय बोरैबा आनजाय होनो हायो बेनि हाबाफारि लानानै आफादखौ गोख्रोङै दोननायनि जाथिनि खामानि मावनो खाबु होनाया दरखार दं होननानै आं सानो दानि गोदान सरकारखौहाय जोङो नुबाय थादों जे बिटिसिखौ फालिबोआखै दानि गोदान सरकारा बिटिसिखौ फालिबोआखै बिनि सोमोन्दै बे बिथांमोननि माने बिथांमोननि उद्देश्य बिथांमोननि थांखि नोजोरनि बाथ्रा बिटिसि एकर्डखौ दिनै सोनारनानैनो बिटिआर जादों
बिटिआरआ गोदान मोनसे भारत संबिजिरनि प्रभिजननि दारै दाजानाय नङा बिटिसि 10 फेब्रुवारि 2003 सनाव दाजानाय 6 सिडिउलखौनो दिनै खनसेबाव गोदानै साइन खालामनायसो गतिके 6 सिडिउलनि फाउन्डेसन डे हिसाबै दिनै जोङो 10 फेब्रुवारि थारिखखौ हमना लानो हायो बड'लेण्ड ओनसोलाव बर'फोरनि गेजेराव 6 सिडिउलखौ गायसनजेननाय थारिख बे सुक्तिया आरो बे 6 सिडिउलखौनो दिनैहाय बिस्रा माने बिथांमोनहा सोनारनानै बेनि सायावनो बिटिआर सुक्तिखौ खालामदों बिटिआर हिसाबै गोदान जेबो प्रभिजनाव राजनैतिक एग्रिमेन्ट जायाखै बेयो भारत संबिजिरनि खुनु प्रभिजनाव बिटिआर होननाय शब्द आरो बे एरेन्जमेन्टआ गैया जे दङ दा 6 सिडिउल बिटिसियावनो दङ गतिके बिटिआर एकर्डखौ फालिनायनि नामाव माने दिनैनि 10 तारिख फेब्रुवारि 6 सिडिउल फाउन्डेसन डे बेखौ फालियाखैब्ला बे बिथांमोननि गोरोन्थि मानो होनोबा बिथांमोनहा 6 सिडिउल दिनै बिटिसि प्रभिजन 6 सिडिउलनि सायावनो गसंनानै बिटिआर सरकारखौ सालायगासिनो दङ गतिके गावसोर गसंनाय बिटिखौ गावसोर सिनायनो रोङाबा जतन लानो रोङाबा बे आरो माने गोरोन्थि जागोन आरो बे गोरोन्थिखौ बिथांमोनहा दिनै मावदों आरो रायजो राजाफ्रा बेखौ निस्सय बयबो नोजोर होदों बे बिथांमोननि भुल मोनसे सिद्धान्त जे बेखौ पालन खालामैया